मेगन सादों आसोलफ्रा नुनायावल' हिर' पकेटआ जिर' आल्ट्रा मडार्न जुगनि माया जेजों फामफ्ले जानाय सोरगिनि अफिसरिखौ फुजा होनो बिसोरहा गोहो गैया। दा जियानो जा फुंखा थुनलाइयारि गौथुमा जोंनि बे कक्लाबारि ओनसोलाव जोंनि गोबां लाइमोनफोरखौ थुनलाइ सोरजिनायनि थुलुंगा होदों। दिनै बिथांमोननि थुलुंगाजोंनो जोंनि कक्लाबारि ओनसोलाव गुबुननि रुजुनायाव गोबां लाइमोन फरायसा लिरगिरि जोंनि गेजेराव ओंखारबाय। बेयो जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। मानोना जेब्ला जोङो मानसिया लिरनाय हुदा खालामो, अर्थात खन्थाइ रायथाइ सुंद' सल' सोरजिनायनि जुदि जों सिन्था खालामो, अब्लाथाय मा होननानै बुंदों, बे मानसिनि सानस्रिया जेब्लायबो पजिटिभ जायो। ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जुदि खन्थाइ सोरजिनाय सुंद' सल' सोरजिनाय बेफोरजों लोब्बा थायोब्ला गावखौनो माने पजिटिभ मेन्टेल एटिटिउडनि मानसि हिसाबै गायसननानै लानो हायो। दा दिनै फुंखा थुनलाइयारि गौथुमा जि नाजादों बियो लिरनो थाखाय थुलुंगा होनायल' नङा, जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोजां लामा दिन्थिनायनि बियो मोनसे प्लेटफर्म जानानै थागोन। दा हमनानै ला जोंहा मेन्डेला बिथाङा दङ, इसोरा दा खालामथों मेन्डेलाया जुदि गाबोन थैनानै थाङोब्ला, जोंहा गबिन्द नार्जारी सारखौ बुङोब्ला जे मेन्डेलानि सोमोन्दै एसे लिरनानै हर होनोब्ला गिबियावनो नार्जारी सारनि जि थिंकिं बे पजिटिभ जाग्रोनो नांगोन। खारन मेन्डेलानि जारिमिनखौ लिरनो गोनांबा मेन्डेलाया बबाव सिखाव खावदों बेखौ दोनखुमानानै मेन्डेलानि मोजां मोजां बाथ्राफोरखौ सायख'नानै बिथाङा लिरनो नाजागोन। बेनि ओंथियानो जाबाय बे जाय पजिटिभ जिथु थिंकिं बेखौ हुदा खालामनाय। गतिके जोङो खन्थाइ लिरोब्ला माबा मोनसे जुदि लिरनो नाजायोब्ला जोंनि थिंकिंफ्रा जे दिनखालि पजिटिभ नङा, सानस्रिया मोजां नङा, अब्ला जोङो जेबो सोरजिनो हाया। दा बेखायनो जोङो सोरजिनो गोनांब्ला जोंनि थिंकिंआ पजिटिभ जानांगोन। आरो जोंनि थिंकिंखौ पजिटिभ खालामनो गोनांब्ला लिरनाय हुदा खालामनांगोन। खन्थाइयानो लिर, रायथाइयानो लिर। दिनै बेखिनि प्लेटफर्मखौ फुंखा थुनलाइयारि गौथुमा होदों, बिनि थाखाय आङो साबायखर बावहरगोन। आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन, दहायनिफ्राय आं सानबाय थादों, आंथ' बुंदों मानसिया खम जादों, जाहोनायाथ' आंसो जाहोगोन। थ' फैगौ बोसोराव बिलिफांनि 5 बाजिनिफ्राय मोनानि 10 बाजिसिम 500 मानसिफोरखौ लानानै बे फुंखा थुनलाइयारि गौथुमनि जोनोम सानखौ फालिनांगौ। ओमफ्राय आं हानायमानि हेफाजाब होगोन। गोबाव खोथा बुंनो नागिराखै, बाहागो लाफैनाय साफ्रोमबो आलासि बिथांमोनखौ बरायबाय। बिनिफ्राय आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों, बिनिफ्राय मेथाइबो रोजाबगोन। जा दाब्ला बिसि दंफैयो, आब' थुर्य जुतिमोनहा सिनायनायल' उनाव थानाया, दाब्ला माहाजोननि हिन्जाव मेथाइ रोजाबो बियो। दा बेजों जहाय मेथाइ रोजाबगोन। दा आङो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बेवहायथ' सेंग्राफोर दं जोंहा, दिगन्तमोन, सोमावमोन, लाइथुनमोन दं, जेलसिंमोन, हाबा जायाखै। गावसोर हाबा जायाखै, खिन्थु जोंखौ मेगन सानानै बोराय बोराय होनबाय थायो। आदा चन्द्रकान्त बसुमतारिया सिगाङाव दङ, हयथ' खालमासि नङाबा 2 बोसोर उनाव बे रिटायार जासिगोन। बेखौनो बोराय नुवाखैब्ला जों फैला मेन्डेलाया बोरै बोराय जाखो? थेवबो जोंखौ बोराय बोराय होनबाय थायो। थ' मानो बोराय होनो बिसोरो? बे खारनखौ लानानै खन्थाइ दोंसे सोरजिदों, बेखौ आवरायनि आं। जेसेबांखि गाबज्रिया मानो आंखौ आबौ आयं आदै होनना, आंनि गोसो मोन्दांथियासो बुंगोन आं बेसेबां बोराय। आंनि देहा सोलेरासो बुंगोन आंनि बैसो। मेगन सादों आसोलफ्रा नुनायावल' हिर', पकेटआ जिर'। आल्ट्रा मडार्न जुगनि माया जेजों फामफ्ले जानाय सोरगिनि अफिसरिखौ फुजा होनो बिसोरहा गोहो गैया।
गैया बिसोरहा सनानि भिनजारि बिसोरखौ जोबथेनानै दोननो गोदान मुगानि उदां गोसोनि अनसुलि सिख्ला जालि फारागथि गैया अननाय थिनायाव बोराय सेंग्रानि आंनि गोसो खंख्लायाव थानाय बिदै रमान्सनि फसरब्लानो ओंखारो निजोरा बायदि होबोदों आंबो बिनाय मानि खोमानि गन्थंनि गोदोनानि जेरावखि थाङा मानो केस मानि बेखायनो बुङो आंखो बियो मायहनि इउ आर एलवेज जबानि बबे एंगोलजोंथो नायनानै बुङो नोंसोर आंखो आयं आदै होनना जायफ्रा बुंदों बिसोर गासिबो सेंग्रा मोरला जोब मेगन सादों आसोलफ्रा थेंक इउ मेथाइ रोजाबनि दोंसे बाजैखौ फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।